हेल' लोगोफोर बरायबाय आंनि हारिमु इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ जोंहा दिनै बिटिसि आव गोदान सरकार फैबाय बे सरकारा जाहैगोन जथाय सरकार इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि मोनथाम दोलोजों ज' लोगो नांनानै सरकार दाबाय आरो प्रमद बर'खौ बिटिसिनि चिफ बानायगोन होननानै फोसावनाय जाबाय दा रायजो राजाफ्रा बिदिनो रंजागासिनो दङ आं थांनो नागिरदों बेवहाय नोंथांमोना रंजानायखौ नायबाय थाबानो जाबाय आसा खालामो बिटिसिनि गोदान सरकारफ्रा मोनसे मोजां सोलायनाय लाबोगोन जोंनि साफ्रोम हारि माहारि रायजो राजाफोरनि मोजां हाबा मावगोन होननानै फोथायनाय दङ नोंथांमोना नायबाय था जों देरहाबाबो गावजों गाव बारा नासयलायनाय जेनेबा मिनिलायनाय लाजिलायनाय बेफोरबायदि खालामनो नाङा जों गामिनि देरहानानै नांगोलखौ बुद्रुगासिनो दङ बिदि खालामनाया जोबोद दुखुनांथाव नोंथांमोना नाय आं भिडिअ देखायगोन बिथांमोना नांगोलखौ बुद्रुगासिनो दं गामिनिफ्राय बैसिम रंजाहैगोन आरो इउनिटसिम देखायगोन जामिनखौ दा नांगोलखौ बुद्रुगासिनो दङ नङा गोजोननाय मोनदों खोमा बिथांमोनहा रंजादों जेनेबा सरकार गोदान फैबाय रायजो राजाफोरनि माबा मोनसे मोजां मावगोनखौ मिजिंथिदों आसा खालामो आंबो सरकार गोदान फैगोना बिटिसिनि जौगानायखौ लाबोगोन बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंगोन होननानै रंजागासिनो दं बैहाय रंजागासिनो दं लोगोफोर भिडिअ खालामनानै देखायगोन इउनिटआव जा बेरखाबायलै बमा आं हले बम गावालै खामानि फिसा दङ आंहा थेवबो रंजागासिनो दं लामायानो गैला बादावोलै आं बमा गावबाथाय आरो माबायो बिराद दावराव जायो सल दामनानै मोसाबानो जायो रंजाबानो जायो मानो एथ' बमा गावनानै दावराव खालामो 15 बोसोर उनाव गोदान सरकार बर'नि सल' खोनासंलाय बिपिएफ जिन्दाबाद होनदों सल'आ नांगोलनि सावगारियाव फट बिपिएफ सरकार आरोबाव होननाय सुबाव जा मिनिथावखा मोजां ना लोगोफोर बयबो रंजा जेनबाबो देरहाबाबो माथो दं जेननाय देरहानो थाखाय इलेक्सनावलाय जेननायफ्राव रंजा देरहानायफ्राव रंजा बयबो रंजानांगौ नांगोलफ्राबो दुखु मोननाङा लोगोफोर नांगोलाबो 17 बोसोर सरकार खुंबाय रंजाबाय मोसाबाय एबार ट्रेक्टरा खुंथोंसै बर'जों बर'लाय आरो माथोबाव बर'निनो सरकार बिजेपि थादेरबाय आरो नांगोलाबो हारसिं खुंनो हाखाया नांगोला बिजेपिखौ लाफाखानांगौमोन दा बिजेपिया मा खारनावबा नांगोलखौ जोगारखो इलेक्सन टाइमावथ' गोबां दावरावसो जाखाना बिजेपिजों बिपिएफजों बा इलेक्सननि मोनफ्रोमबो दावराव दावसि आरो जोंहा ओरै बिपिएफनिफ्राय थांबाय बिश्वजित दैमारि इमानुएल मुसाहारि बिथांमोन थांबायना बेखायनो बिपिएफजों एलायन्स जायाखिसै खोमा गोजौनि खोथा गेदेर गोलावनि खोथा आरो माथो बुंनो बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया फुङाव प्रेस मिट खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन दि बिजेपिया जोंखौ हेफाजाब खालामदों सरकार दानो एलायन्स थाफादों होननानै नाथाय बिथांमोना गनायासै दा इउपिपिएलआ मैयानो थांखानाय आरो मोननै मोनथाम दोलोजोंसो 22 मोनहैबाय दा बिथांमोननि सरकार जासिगोन प्रमद बर'निसिम दा रायजो राजाफ्रा जि लुबैदोंमोन जेनेबा गोबाङानो इउपिपिएलआ सरकार फैनांगौ होननानै आसा खालामदों बे लेखायैनो इउपिपिएलआ सरकार फैबाय आरो माथो बुंनांगौ दंबावो लोगोफोर बिदिनो बयनिबो समा एखे थाया दिनै इउपिपिएल गाबोन बिजेपि फैलायगोन हयथ' कंग्रेस फैगोन बा बिपिएफआनो फैगोन बिदिनो संफैगोन आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर बेबायदिनो आं गोदान भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन नोंथांमोननि सेराव नै ट्रेक्टर लायै फैदों बिथांमोना रंजानो ट्रेक्टरजों फैदों ओइनो ट्रेक्टर ओमफ्राय इसोर इउपिपिएलनि रंजानो फैदों फस्लाबारियाव रंजागासिनो दङ फस्लाबारिया सुबाइजार समस्ति बेवहाय बिपिएफनि प्रमद बसुमतारी